जों दायो नै साथाम दं माने जों हाजो गुदिसिम थांगोन आरो दायो आंजोंसो दं मिथिबायना नै अलंबार ब्र बेनिफ्राय बिथिं दं नै हाय गाइस जों फैबाय थानाय समाव जों इदिनो बेरायबाय थागोन जोङो फैबाय थानाय समावबो गारियाव जाहांबाय थादो बिदि आरो नोंथांमोना कमेन्ट खालाम बोरै मोनो माबायदि कमेन्ट खालामनो हा मोजां मोनो ना गाज्रि मोनो बिथांखौ दानगोन सुगोन गावगोन देथारगोन सुथारगोन सुगोन जों दा नै थांगासिनो आरो बेनिफ्राय नै अलंबार ब्र'आ ड्राइभ खालामगासिनो दायो नोंथांमोनखौ आङो जायगाखौ दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय था जोबसासिम इउट्यूबर डाउनलोड कर दिबा दिबा पर नुरे तो মই লিংক মই তে লিংকটো পঠালো মানে थांग्रोदोलै माखो जोंबो थांग्रोदों थांग्रोदों माने सेथु हेल' जेदा मुके रखिब লাগিব আৰু उपाय নাই berarti 1 घन्टामान হ'ব আৰু মই মানে ইয়াৰ পৰা बेसेबा गेदेर आरो बे माने बिराद गेदेर आरो जायगाया ঠিক আছে হ'ব बारा मा दा बुजिबा ओइ लाखनि बारा दं बेयाव लाख दंब्रा लाखनि बारा दं आरो नों ओरैबो मोनबावगासिनो जों साइडल'खौसो मोनदों ना साइडआवसो मोनदों बहुद दं spesial lima nih kelas sana. Aku mana ya datang ini kasih lima itu. Mukhtar, mau थांनाय दं नोङो? Mana belai, golai. गलायाव थांनाय गिदिर गलाय. एसे डायलग होलाय. Mukhtar bro. Lamen boleh cuma ada laki ya. Laki oi. Aduh burung karde Mukhtarnya. Jadi cimba coba जोंनि जायगा मे खाथि सिसो ओमफ्राय. Langsung. गादो याव. गादोब्रा गोसादो. Nalai pik kan itu dah. Kan itu betul mesti kau level. Alay, bang. Nomor bro driving besto berat besto. Kesudahan salah nama. Kesudahan berat salah tapdeng. Deh, pemina. Deh, ini. Deh. Ay, kurang nih deh, bro, macam deh, naik. Bro, ini dah, cuma ini dia. Bro, ini dah, cuma ini dia. Semakin jalan aku nak. Mini nani aku cium lagi dia. Berasa sana sini kita jalan. Oi, Burma. Nei school kolesनिफ्राय थांगासिनो. Bayi di maya. जायगाया बिराद मोजां ना? रंजानाय बाजानाय दुखु दाहा Nomor bro. संसाराव Cut लाफैनांगौलै नोंथिं. जायगाया बिराद हिबिखा. Ekdom selas-selas kan. लाफैयो आरो गावबा-गाव जोंनि मा मिथि जोंनि मा मिथि लाफैयो आरो Bangun ke Futan moनबाय नामा? आरो गेम बाय थादोंलै जों जायगाया जा समायनाखा सुलाफि जाना फैसै ना मायावलै मायाव गलायाव नै गला मोनबाय नामा मोनाखै मावदो जायगाया जा समायना लामायाबो जा गुवार उन्दुनो ओंखारदों थेथावगासिनो नै मोजां गाबाय इंग्लिसाव नायदो इंग्लिसाव नै मोसानानै आगुननि बारजों नों बारलां नै मानसि बारस'दों बिथिंबो एसे दैनिलाय इमान खस्थ' जाया खोमा मै मोनसे नै सेसा मोदै बेनि खिन्थु माबा एसे बन नागिरनायफोरा बन फैनो मालाय फैजोंसो लागाथार जोंजों सानजों मालाय हांसो जालाङो हांसोआबो मारा हांसो मैया मोसौ गुमग्राया मोसौ
थांगासिनो दं बेसेबांबा गिदिर अरनबारि सनितपुर डिस्ट्रिक्ट सिङावनो बेसेबांबा नै फार्स्ट टाइम दा माने जोंहा अलंबारफ्राव फैदों जायगाखौ बोरै नांदों एसे खोन्थालांबाय अलंबारफ्राव माने बिराद गोजोननायजोंनो माने मेथाइ रोजाबलाय लांबाय हिन्जावखौ नैथिंनिफ्राय लांफैदोंनो जोंहा अलंबारफ्राव लामाखौनो माने नायबाबो हाथारला लामायानो बिराद मोजांखा माने आरो बिथिंनो माने मा होनना बुंगोन अरुणाचल थांगौनो हायो अरुणाचलबाव मा जाखो ओमफ्राय थु मा होनना बुंगोन गावसो नुबाय थायो साला मोनबायानो बै गलायबा माने दायो जोङो सासे मा होनना बुंगोन फंबाय सासे लायनो थांगासिनो आरोना जोङो फंबाय सासे माने जोङो फंबाया बै गलायाव दंमोन माने फिल्म दिन्थिफैदोंमोन आरोना दा जिहेतु फिल्म दिन्थिनायनि सिजन नालाय दिन्थिफैदोंमोन दा फंबायखौनो माने लायगासिनो आरो जोङो ना नै गलाय मोनबाय जोङो गलायखौ मोनबाय मोनथारबाय गलायखौ मोनथारबाय जों नै गलायखौ मोनथारबाय जों गलाय गलाय मोनथारबाय नै रायजोफोर नै जाबाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनसे दाबसे जायगा माने गलाय सिङाव थुदो लाखिदो सायाव लाखिदो ब्र सायाव ओमफ्राय बोरै फंबाया माबा एरसिना थादों नै जों दायो गलाय मोनफैबाय